खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 9 अक्ट'बर 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हेंग्राबारि ओनसोलनि मिलननगर साखाथियाव हाजोआव लेन्डस्लाइड जानानै 3 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि गेजेराव सासे आइजोबो दंमोन। बे समाव बिसोरखौ गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। आसाम पुलिसआ करिमगंजनि राताबारियाव 3.5 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय गियास उद्दीन, निमान उद्दीन आरो आबु बक्कार। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय लोखिपुराव ब्लक लेभेलनि सासे कंग्रेस हानजानि दैदेनगिरिखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय कंग्रेस हानजानि दैदेनगिरिनि मुङा जाबाय नूर बाहार आली आरो बिनि गोथै सह'खौ दुब्लिबारिनिफ्राय बोखांनो हादों आरो बेखौ बुथारना गारनानै दोनदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव धुबरी पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। महाराष्ट्र रायजोनि ठाणे जिल्लानि सिङाव थानाय काइलान टाउनाव सासे अट'रिक्शा ड्राइभारआ गावजों ज' थाफाग्रा हिन्जावखौ बुथारनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय हिन्जावनि मुङा जाबाय ऋषिका कलमकार, 36 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय बिजय यादव, 40 बोसोर बैसोनि। राशिका आरो बिजयजों थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो जमा थालायबोदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन। नांलाय खमलाय जानायनि गेजेरावनो बे जाथाया जादों। बे समाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। दिनै 9 अक्ट'बराव बनसुआ 12 घन्टा बिटिसिखौ बन्द फोसावदों। बन्द समाव गारि मटर हान्था मेला दखान गलाफोरखौ बन्द खालामनो हांख्रायदों। उदालगुरियाव बनसुनि सोमावसारनायखौ उदालगुरि जिल्ला खुंथाया खाबु होयिनि थाखाय बनसुआ गोख्रों बिजाथि फोरमायदों आरो बेनि हेंथा 9 अक्ट'आव बा दिनै बनसुआ 12 घन्टा बिटिसिखौ बन्द फोसावदों। डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामनायनि जे मोन्थाय दंमोन बेखौ मोनैखौ दिनै बिथांमोननि सायाव जों खुद्रिदों। बेनि थाखायनो गाबोन टुमर' जोङो फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम जोङो मोनसे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियासआव जों मोनसे जेनेरेल स्ट्राइक खालामनाय जादों। बेहाय टटेलि गासैबो अफिसेस, मार्केट्स, बाजार गासैबो गारि हान्था मेलाया बन्द जाजोबगोन आरो बेनि गेजेराव जों गाबोननि जे 9 तारिखनि जे मोनसे फुंनि मर्निंनि 5टानिफ्राय बेलासिसिम 5टासिम कमप्लिट जों रायजो राजाखौ जों सांग्रां खालामनो लुबैदों जे बे माबाफोर मोनसे समस्या जायोबा बेयावहाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा निजेनो साबधान जानांगोन। जोङो जे मैयाहाय जे जालांनाय जाथाय जे बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 7 तारिख अक्ट'बर 2023 बेथ' उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानायनि जे मोनसे थांखि लादोंमोन बेखौ लोब्बा लानानै बर' माहारियारि फरायसा आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोनहा मास मोनसेनि आगोल जितु पारमिसननि प्रसिडिउर्सखौ बानायनानै बिथांमोनहा थांनाय 5 तारिखआव सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय NOC मोननानै बिथांमोनहा 7 तारिखआव नि प्रग्रामनि थाखाय डेपुटि कमिशनार अफ उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जि मोनसे पारमिसन होनांगौमोन बिथांमोना इन्टेनसनेलि बेखौ होआखै आरो जोंनि 7 तारिखनि बनसुनि जे सोमावसारनायनि आलादा रायजो सोरजिनायनि जे सोमावसारनाय बिनि थाखाय पारमिसन बिथांमोना होआखै। दा बेवहाय जों थोंजोङै नुनो मोनदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनहा मानगोनां डेपुटि कमिशनार बिथाङा जे मोनसे भारतनि संबिधान बादे मोनसे गोग्लैसोनाय हारिया ट्राइबेल जाथिया जे सोमावसारनो एबा गावसिनि जि मोननांगौ संबिधानिक बादे बेखौ बुंनो थाखाय बे प्रग्राम बानायनो थाखाय जे मोन्थाय दंमोन बे मोन्थायखौ बिथाङा टटेलि भायलेट खालामदों। आन्डार आर्टिकल 19 टु द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया वी हैव एवरी राइट्स द फ्रीडम अफ मुभमेन्ट, फ्रीडम अफ स्पीच जोंनि थांखि, जोंनि लुबैनाय, जोंनि हास्थायनायखौ
जोङो डिमान्ड खालामनो हानायनि जोंहा मोनसे कन्स्टिटिउशनेल प्रभिजन दं नाथाय बे कन्स्टिटिउशनेल प्रभिजनखौ मानगोनां डेपुटि कमिशनारा डाइरेक्टलि आसाम गभर्नमेन्टनि जि मोनसे इन्स्टिगेशन आरो बिटिसि गभर्नमेन्टनि जि इन्स्टिगेशन बेखौ लानानै राजनीतिक बायस खालामनानै जोंनि बे गणतान्त्रिक डेम'क्रेटिक जि मोनसे मुभमेन्ट जोंनि आलादा रायजो सोरजिनाय बर' हारिनि थाखाय बेखौ टटेलि बिथांमोना नेग्लेक्ट खालामनाय जादों आरो भारतनि संबिधानखौ भायलेसन खालामनाय जादों आरो बे भायलेसन खालामनाय बे असनमान खालामनाया बनसुखौल' नङा नाथाय गासैबो बर' हारिखौ खालामनाय जादों दा बिनि जि मोनसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना जे ट्राइबेलफोरनि सायाव रेसपेक्ट गैयै बर' हारिखौ सनमान होयै भारतनि संबिधानखौ भायलेसन खालामनानै जि मोनसे बेबहार देखायदों बे बेबहारखौ जोंनि बनसुआ जेब्लायबो निन्दा खालामदों आरो बे डेम'क्रेटिक भाबै बर' माहारियारि फरायसा आफादा सान्थि भाबै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि भारतनि नेम बादे डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामनायनि जि मोन्थाय दंमोन बेखौ मोनैखौ दिनै बिथांमोननि सायाव जों खुद्रिदों बेनि थाखायनो गाबोन टुमर' जोङो फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम जोङो मोनसे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियासआव जों मोनसे जेनेरेल स्ट्राइक खालामनाय जादों बेहा टटेलि गासैबो अफिसेस मार्केट्स बाजार गासैबो गारि हान्था मेलाया बन्द जाजोबगोन आरो बेनि गेजेराव जों गाबोननि जि 9 तारिखनि जि मोनसे फुंनि मर्निंनि 5टानिफ्राय बेलासिसिम 5टासिम कमप्लिट जों रायजो राजाखौ जों सांग्रां खालामनो लुबैदों जे माबाफोर मोनसे समस्या जायोबा बेयावहाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा निजेनो साबधान जानांगोन मानो होनब्ला दिनै जों बे बन्द'खौ होनो गोसो गैयामोन नाथाय भारत सरकारा एबा आसाम सरकारा जोंनि बिटिसि सरकार जोंनि एडमिनिस्ट्रेशना डिसि एसपि बिथांमोना जे जोंखौ भायलेसन खालामदों भारतनि संबिधान आर्टिकल 19 खौ दा बिनि थाखायनो जोंबो एखे रोखोमैनो बिथांमोननि बादे पलिसि बादे जोङो गाबोन जोङो बे बन्द'खौ होनाय जादों जेनेरेल स्ट्राइकखौ बेनि थाखायनो आं गुरैयै खावलायदों गेदेमा रायजो राजा नोंथांमोनहा जि मोनसे बनसुनि बर' माहारियारि फरायसाफोरनि आन्डार आर्टिकल 19 टु द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया जोङो आवाज होनो हानाय बिनो हानाय जों भइस होनो हानाय दा बेखौ बन्द खालामदों बिनि थाखायनो जोंबो दिनै फुल्लि माने बिथांमोननि एगेन्स्टआव जों टटेलि जेनेरेल स्ट्राइक जोंनि बिटिसि ओनसोलाव गाबोन फुंनि 7टानिफ्राय मोनानि फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम होनाय जाबाय आरो बेयाव गासैबो रायजो राजाफ्रा मानिलायनानै जाहाथे नोंथांमोननि व्यक्तिक माने माखासे समस्या जाया बिनि थाखायनो बयबो एलार्ट थालायलायनो थाखाय आं गुरैनो खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।